दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बडलेण्ड बुब्लिया आमेरिका आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। इउक्रेननि रौनिया गोहोआ थाबैनो जुथाइ रायजो आमेरिकानि आखायाव गोग्लैगोन। जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होनो हागौ। नंगौ, इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्की आरो ट्राम्पआ बुधबाराव मोनसे फन कलनि गेजेरजों गोनांथार बाथ्रा सावरायलायदोंमोन आरो बे फनाव बे गोनांथार सावरायलायनायनि उनावनो जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होगोन होनना फोसावनाया फैदों। जुदि आमेरिकानि रौनिया हान्जाजों इउक्रेननि रौनिया हान्जाया खौसे जायोब्ला इउक्रेननि रौनिया हान्जाया गोहोगोरासिन जागोन, जायनि जाहोनाव रासियाया गोबां जिंगा जानानै दं। गुबुन फारसेथिं ट्राम्पआ रासियानि हादरगिरि पुतिनजोंबो फन कलनि गेजेरजों दावहाखौ बन्द खालामनो थाखाय सावरायलायदोंमोन। नाथाय रासियाया इउक्रेननि रौनिया गोहोनि सायाव आमेरिकानि थिरांथाखौ गोरलैयै लायाखै आरो दा रासियानि हादरगिरि पुतिनाबो इउक्रेनाव गाग्लोबनो थाखाय गोदान प्लेन खालामगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय, स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बडलेण्ड बुब्लिया आमेरिका आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। इउक्रेननि रौनिया गोहोआ थाबैनो जुथाइ रायजो आमेरिकानि आखायाव गोग्लैगोन। जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होनो हागौ। नंगौ, इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्की आरो ट्राम्पआ बुधबाराव मोनसे फन कलनि गेजेरजों गोनांथार बाथ्रा सावरायलायदोंमोन आरो बे फनाव बे गोनांथार सावरायलायनायनि उनावनो जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होगोन होनना फोसावनाया फैदों। जुदि आमेरिकानि रौनिया हान्जाजों इउक्रेननि रौनिया हान्जाया खौसे जायोब्ला इउक्रेननि रौनिया हान्जाया गोहोगोरासिन जागोन, जायनि जाहोनाव रासियाया गोबां जिंगा जानानै दं। गुबुन फारसेथिं ट्राम्पआ रासियानि हादरगिरि पुतिनजोंबो फन कलनि गेजेरजों दावहाखौ बन्द खालामनो थाखाय सावरायलायदोंमोन। नाथाय रासियाया इउक्रेननि रौनिया गोहोनि सायाव आमेरिकानि थिरांथाखौ गोरलैयै लायाखै आरो दा रासियानि हादरगिरि पुतिनाबो इउक्रेनाव गाग्लोबनो थाखाय गोदान प्लेन खालामगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय, स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बडलेण्ड बुब्लिया आमेरिका आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। इउक्रेननि रौनिया गोहोआ थाबैनो जुथाइ रायजो आमेरिकानि आखायाव गोग्लैगोन। जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होनो हागौ। नंगौ, इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्की आरो ट्राम्पआ बुधबाराव मोनसे फन कलनि गेजेरजों गोनांथार बाथ्रा सावरायलायदोंमोन आरो बे फनाव बे गोनांथार सावरायलायनायनि उनावनो जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होगोन होनना फोसावनाया फैदों। जुदि आमेरिकानि रौनिया हान्जाजों इउक्रेननि रौनिया हान्जाया खौसे जायोब्ला इउक्रेननि रौनिया हान्जाया गोहोगोरासिन जागोन, जायनि जाहोनाव रासियाया गोबां जिंगा जानानै दं। गुबुन फारसेथिं ट्राम्पआ रासियानि हादरगिरि पुतिनजोंबो फन कलनि गेजेरजों दावहाखौ बन्द खालामनो थाखाय सावरायलायदोंमोन। नाथाय रासियाया इउक्रेननि रौनिया गोहोनि सायाव आमेरिकानि थिरांथाखौ गोरलैयै लायाखै आरो दा रासियानि हादरगिरि पुतिनाबो इउक्रेनाव गाग्लोबनो थाखाय गोदान प्लेन खालामगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय, स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव बडलेण्ड बुब्लिया आमेरिका आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। इउक्रेननि रौनिया गोहोआ थाबैनो जुथाइ रायजो आमेरिकानि आखायाव गोग्लैगोन। जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होनो हागौ। नंगौ, इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्की आरो ट्राम्पआ बुधबाराव मोनसे फन कलनि गेजेरजों गोनांथार बाथ्रा सावरायलायदोंमोन आरो बे फनाव बे गोनांथार सावरायलायनायनि उनावनो जुथाइ रायजो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होगोन होनना फोसावनाया फैदों। जुदि आमेरिकानि रौनिया हान्जाजों इउक्रेननि रौनिया हान्जाया खौसे जायोब्ला इउक्रेननि रौनिया हान्जाया गोहोगोरासिन जागोन, जायनि जाहोनाव रासियाया गोबां जिंगा जानानै दं। गुबुन फारसेथिं ट्राम्पआ रासियानि हादरगिरि पुतिनजोंबो फन कलनि गेजेरजों दावहाखौ बन्द खालामनो थाखाय सावरायलायदोंमोन। नाथाय रासियाया इउक्रेननि रौनिया गोहोनि सायाव आमेरिकानि थिरांथाखौ गोरलैयै लायाखै आरो दा रासियानि हादरगिरि पुतिनाबो इउक्रेनाव गाग्लोबनो थाखाय गोदान प्लेन खालामगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।